साबायखर दिनै मोनसे समनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा BSF उनाव आरो NDFB हारिनि उदांस्रिनि दावहायाव बावसोमनानै गावनि जिउखौ नेहाथ खालामनानै दिनै बिथांमोना त्याग खालामलांबाय। सुप्रिम मोनसे बावसोमनाय बिथांमोना खालामबाय। बिथांमोनखौ गोसोखांनो आसामाव मुंख्लं फालिनाय जादों आरो देग्लायनि जिथुनिखि मुंख्लं फालिथाय बियो 34थि बेखौ जों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव सिसिबाइनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो NDB फेक्सननि ज' जानानै खालामनाय जादों आरो दिनै बे खामानिया जोंहा सोलिफुबाय थादों। दा बाथ्राया बेल'नो जे जों दिनै बे मुंख्लं सानखौ एकर्डनि सिगाङावबो खालामदोंमोन, एकर्डनि उनावबो खालामदों आरो जेब्लासिमहालागै जों बे हारिया थागोन, XNDBफ्रा थागोन, जुग बिथांमोननि जि हारिनो जि बिहोमा होबाय, जि सेक्रिफाइस, जायनि थाखाय दिनै हारिया दिनै गोहो गोरा खर' दैखांनानै थानो हादों, बेबायदि बिर जोहोलाव मुंख्लंफोरखौ जों दिनै गोसोखांदों। बेजों लोगोसे बे गोलाव सोमावसारनायनि गेजेराव बर'फोरनि दिनै सोरबा रायजो राजाफ्राबो सोरबा जोंखौ मदद खालामग्रा बिथांमोनाबो दिनै मुंख्लं जाफादों। जों बिथांमोनखौ गासैखौबो मुंख्लं होननानै जों गनायथि मोनदों आरो दा एकर्डनि उनाव दा बिथांमोना जेरैबायदि सुबिदा मोननांगौमोन दिनै जों मुंख्लंफोरखौ गनायथि होनो हानांगौमोन, दासिम होनो हानाय जायाखै। जोंहा बेवहाय दुखु मोननाय दङ आरो जेरैखि जाया जोङो दिनै मुंख्लं होननानै एप्रुभ खालामहोनो सेस्था खालामदों। दिनैसिम बे सरकारा, सोलिबाय थानाय सरकारा मुंख्लंफोरखौ एप्रुभ खालामाखै। बेखौ जों खालामहोनायनि खामानिखौ जों मावनांगोन। जोङो दुखुनांथाव बाथ्रायानो बेनो, बर'नि उदांस्रिनि दावहायाव जि सोमावसारबाय, जि मोनसे त्याग खालामबाय, एकर्डनि उनावबो आरोबाव फिन जोङो दिनै बिट्रे खालामनांदों, दिनै डेमनस्ट्रेट खालामनांदों, जों दिनै मोन्थायखौ बिफिननांदों। बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो दिनै बेखौ दिनै जों जेरैखि जाया खालामहोनो सेस्था खालामदों। दिनै BTR गभर्नमेन्टआ खालामा जानो हागौ, दिल्ली गभर्नमेन्टजों जों सावरायबाय थादों, दिल्लीयाव जों थांबाय थागोन, मेम'रेन्डाम होनानै जों दोनदों। जोंहा दिनै एकर्डआव इमप्लिमेन्टेसन जाथारनाङा, बेफोरखौ बिथा खालामनानै जों खामानि मावगासिनो दं। दिनै सार नोंथांमोननिया मुंख्लं सान जाय थैना थांबाय, दिनैसिम बेनि थाखाय मार्टियार्सनि थाखाय जेबो सुबिदा होनाय जायाखै। सारा मा बुङो? दिनैसिम जेबो मुंख्लंफोरनि नामाव खुनु मोनसे दिनै बिथांमोना इनिसियेटिभ लायाखै, दिनै एप्रुभखौनो खालामाखै। जोंनि मिथिनायाव, जोंनि मोन्दांथियाव एसेमब्लिफ्राव दिनै पुटआप खालामदोंमोन अप'जिसन पार्टिफ्रा। बिथांमोना 2624 जननि मोनसे लिस्ट होबाय। बे 2624 जन लिस्टआ दिनै मोनसे समनि BPF हान्जाया 1986निफ्राय 2003सिम बे गोलाव सम आन्दलन गेजेराव मुंख्लं जानाय सोरबा दिनै VFनो, BLTनो आरो बेबायदिनो माखासे मुंफोरखौ बिथांमोना एप्रुभ खालामनानै खालामनाय लिस्टखौ बिथांमोना एसेमब्लियाव बुंदों। बे एसेमब्लियाव दिनै एप्रुभ जानाय लिस्टआव NDFBनिया दिनै जों सासेबो नुनो मोनाखै आरो बे बोरै जाखो जों दिनै सानस'नानै मोनाखै। बेखौ मिथिनानै जोंहा मोनसे सन्देह जाबाय जे एकर्डआव दंमोन, माने एकर्डआव दंब्लाबो NDFBनि सोमावसारनायनि बा गोलाव सम मोनसे हाथियारजों सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय दिनै सिभिलियन आरो NDFBनि सोद्रोमाफ्रा मोनगोन ना मोनला। दा बेहा जोंहा सोंथि मोनसे फैनानै दं आरो बेखौ जोङो मोनहोनांगोन आरो बेखौ खालामना होआब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिर
जेंना फैगोन दिनै सान्थिनि खोथा बुंदों बिथांमोना बे सान्थिया असान्थिनि परिबेसाव दिनै फैगोन जोंनि जेब्ला जों एनडिबिनि बाथ्रा बुंगोन एकर्डनि उनाव जों खुनु दिना एनडिबिआ सान्थि थानो मोनाखै जोंखौ मददगिरि जोंखौ जोंनि सिम्पेटाइजारफ्रा सान्थि थानो मोनाखै आरो दिनै एकर्डआ मोनसेनि उनाव मोनसे फोरमान होबोबाय थादों बे एकर्डआ दिनै जोंनि हारिनि बेरेखा जोंनि माने मोनखानाय जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपनि बेरेखा दिनै जाबोबाय थादों सरकारा दिनै इम्पज खालामगासिनो दं मोनसेनि उनाव मोनसे दिनै मोनसे 6 सिड्युल मोनसे टेरिटरिनि सिङाव जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बेखौबो दिनै डिनाय खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ गासैबो खामानिखौ दिनै नटिफिकेसन मोनसेनि उनाव मोनसे होयै जोंनि जि मोनसे 6 सिड्युलनि मोनथाय जोंनि अधिकार ट्राइबेल माहारिफोरनि अधिकार बेखौ जोङो फोजोबलांगासिनो दं आरो बे जायोबा जोङो बेखौ गिनाय मोनसे फैदों जे मोनसे आरोबाव बेबादि सिटुएसना जोंखौ आरोबाव गोदानै सोमावसारनायनि मोनसे फोथाराव नाहरफिनसिगोन नामा जोंखौ थिनहरफिनसिगोन नामा बेबायदि मोनसे सोंथि फैदों